dito. Alphonse सासे गियाननि गुनि गथ'मोन। दिनै बियो बिमा बिफानि खोथाखौ मालाबाबो फेलें खालामामोन आरो बियो मोनानि फुंनि प्रार्थना खालामनायफोरावबो बियो बाहागो लायोमोन आरो बियो मोनानि गिर्जाफोरखौबो नखर गिर्जाखौ गावनो सलायोमोन आरो लोगोफोरजों मोजाङै मोजां अनलायनानै मिलायनानै थानो हायोमोन। गिर्जायाव फैसिजों माबानि स्कुलाव गारियाथ' बेसेबां लासै खारबावगोन एसे एक नम्बराव दंखायो बियो एसे क्लास गायै गायैसो लांबावदों बेखौ नङाब्ला आरो अलफनसेआ जोंना सिखारदे नों एडमिसन लानो दंमोन दा स्कुलाव थांनो नागिरदोंमोन दाखालि